हे खोनासंलाय फंसे खोथा बुंनो गोनां दङ। नोंनि सिगाङाव खायसे गोरबो सिंनि खोथा फोरमायनांगौ दङ। आंथ' फोरमायनो जोबोर नाजादोंमोन, नाथाय हायासै फोरमायनो। नों आंखौ हास्थायो हास्थाया बेखौ आं मोनथिया, नाथाय आं नोंखौ हास्थायनो हमबोदों। नों आंनि बागै सान दासान, नाथाय नोंनि बागै आं साननो हमबोदों। नोंखौ आं हारसिंनो मोजां मोननो हमदों। आं नोंखौ मोनाब्लाबो मोनोब्लाबो जेब्लायबो नोंखौ नेनानै थागोन, मानोना नोंखौ आं हारसिंब्लाबो हास्थायो। गोरबोआव नोंनि थाखाय गाबोब्लाबो मोखाङाव मिनिस्लु लाबोनांगौ जायो।